हेलौ लोगोफोर नै फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै आरो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नागिरगासिनो नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था होमबाना मोनथिगोन मा खालामनो नागिरदों दा आङो मोनसे बुस्थु खालामनो नागिरदों बिनि आगोल नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम जाहाथे बिदिनो गुबुनाबो नुनाय बादि आरो नोंथांमोनाबो मोजां मोननाय बायदि नायनानै बिनि थाखायनो चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम जोङो माने बोराय सानैजों हाखराव ना नागिरदों नैबे हाखरावनो नैबेनो हाखरा बे ना हेगारदोंमोन माखासे मानि दा बुस्थुआ नाया दंना गैला बेखौ मिन्थियो नाया दोङो गैया नङा बे दैयाव हाबनानै जोङो ना नागिरगोन नैबे मुस्रिजों नै बे मुस्रिजों नागिरगोन नाया दोङो दैयालाय गोथौ बेयाव जोङो हाबनानै नाखौ नागिरगोन नाया गोदो दोङो बे नाखौ नोंथांमोना नायलांबाय था बेसेबां गिदिर मोनो बेसेबां मायो नै दैयाबो गुसुथार नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नै खांख्राइ नामा माइला नङा दैयाबो गुसुथार नाखौ होना लानि नायलांबाय था जोङो सानैजोंनो ना हगोन बेसेबां गिदिर ना मोना बेखौ नायलांबाय था नुबाय थागोन जोङो नाखौ हरनो जोङो माबा खालामनो नागिरदों रेडिनो मुस्रिखौ लानानै नायबाय था बिदिनो नाखौ बेसेबां गिदिर मोनो हाबनोसै जोङो हाखराव दे ना हमनोसै जोङो नै ना हमनो नागिरदों माजों नागिरदों नोङो नाखौ ओरैनो मोनजायो जाया आङो बालुफ्राव बुंजाबा नै ना मोनसेबो बाबुमोन बोबालाय मा जांसिलै बेसेबांल' मोनबाय जोंनिया खैथा मोनखो माथाम माब्रै माबा सय सात सयथा सातथा आठथा सयथा सातथा आठथा नास्रायजे सयथा सातथा आठथा थोबोलै बेलाय मा नांबावगौ गबाय जानो गोनांबा आं हारसिंनो थोआ नासायगासिनो मारै नुदो सिखायाबो गिदिरद्रायलै ना सायनो रोंगौ नोंसोरो सोरबा आंबो रोंजोब्रा नायाबो फिसा ना आयसायाबो खस्थ' गावनो गिदिरबा टेनसन गैया आरो
रोंगौब्रा आंबो ना सायनो जादों ना एसे सोर रोङो खोन्थाहर आंनो ना सायनो रोङा रोङा सिखाया बुथुलालै बिलोंनि बे पिस बानायनोलै मोननै ना पिस बानायलालै नायाबो खमथार ना बेखिनियानो जोंना बारा जाखाया भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार खालामदो दा नाखौ अनलाजों थाइगिरजों जानोसै बे मानै माथामबाबो अनला थाइगिर बरियानो गोथाव नोंथांमोनाबो जानो सोलों अनलाजों थाइगिरजों नाजों